मानगोनां सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जेबो मोनसे आबुं जांग्रिथायनि गोलाव हानजा सुरनाय बे हानजा सुरनाया मैयानिफ्राय थामहिनबा 26 सेप्तेम्बरनिफ्राय जागायनानै 2 अक्ट'सिम जि हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय नैथि सानाव बाहागो लानो हानाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां सोलोंथाइ नेहाथारि सार लोगो सोलोंथाइ नेहाथारि सार बे हाबाफारियावनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि लोगो आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि सारमोन बेजों लोगोसे गुबुन गुबुन दखरनिफ्राय हाबाफारियाव बाहागो लानो हानाय मानगोनां आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे मावथि लोगो नोंथांमोन दिनै बे मेलाव बाहागो लाफैनो हानाय राङापारा दखरानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बे समाव हारिखौ मोनसे गेरेमसा हारि दानो हारिखौ मोनसे जौगा हारि दानो थाखाय गोबां समनिफ्राय नाजाबोदों दिनैसिमबो जोबाखै बे नाजानाया बे थांखियैनो मोनसे हारिया गेरेमसा जानोब्ला जोंनि हारियाव माखासे नाङै आखुथाय माखासे नांगौ आखुथाय बे आखुथायफोरखौ फोसावनायनि असिलायै सांग्रांथि खालामनो थाखाय सनितपुर जिल्लायाव जों मैया 26 सेप्तेम्बरनिफ्राय जागायजेनबाय बियो जों गंफ्रोमबो दखरायाव जोंहा हाबजोबगोन हाबनानै जों जि थांखिखौ जों बेखेवसारगोन दा बेखिनियावनो जों दिनै नैथि सान जि हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि सारमोना जोंनि गेजेराव नुजाफैनो हादों जोंनि जि दखरायाव जि माखासे मावनो गोनां खामानि बेफोरनि सोमोन्दै आरो जों माहारियाव जि गेरेमसा हारि जानोब्ला जोंनो मा मुवाफोरखौ नांगौ मा मुवाफोरनिफ्राय जों गोजानाव थानांगोन बेनि सोमोन्दै आलासि सारमोना जोंनि गेजेराव गुवारै बिबुंथि लाखिगोन बेनि सिगां आङो सिनायथिनो आखायाव लाग्रोदों जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि मानगोनां कास्टम बसुमतारी सार आं बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनो थाखाय आं खावलायबाय लोगोसे दखरा आफादनिफ्राय आर'नाइजों बरायनो थाखाय आं खावलायबाय साबायखर थाबाय सारनिसिम दायो दं जोंहा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिनो लोगो सोलोंथाइ नेहाथारि मानगोनां दिपज्योति कसारी सार बिथांखौबो आं गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों दखरा आफादनिफ्राय बरायबाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मैयानिफ्राय नांथाबनो हानाय जोंनि दखरानिनो मानगोनां आफादगिरि बिरदाव बर' सारखौबो आं गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लेङाइ आफादगिरि बिथांखौबो आं गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय साबायखर थाबाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो गाहाय नेहाथारि
मानगोनां अबिद नार्जारि आदाखौबो आं गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। बयनिसिमबो साबायखर थाबाय गाव गावनि सिनायथिखौ होनायनि थाखाय। सिनायथियाव जा थालांबावदों जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव मेहेर गोनाङै बाहागो लानो हादों सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ महासभानि गाहाय आफादगिरि मानगोनां नबिन बसुमतारी आदै आं बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो थाखाय खावलायबाय। साबायखर थाबाय आदैनिसिमबो। सिनायथि फोरबोआ बेखिनियावनो जोबबाय। दा दं जोंहा मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि मानगोनां कास्टम बसुमतारी सारखौ आं बिबुंथि लाखिनो थाखाय आं बे समाव खावलायगोन। गिबि गिबियाव आं खावलायगोन रायजो राजाफ्रा जेरावखि थाया मानो फैनानै फिल्डआव हाबफैयोब्ला गाहाम जागोन। बिनि नेक्स्टआव जोंहा माइनावस्रियाव दङ प्रग्राम, बेयाव जों थांगोन। आं बेखिनिखौ बुंबाय। लोगोसे सारखौ आं बिबुंथि लानो थाखाय खावलायबाय। सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय 2018 मायथाइयाव सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बर' गामिफोराव जों बर' गामियाव थांनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनजों सावरायहैनि, फरायसा फंबाय बिनानाव बिथांमोनजों सावरायहैनि, आबादारि बिथांमोनजों सावरायहैनि जे टटेल रिभलिउसन फर टटेल चेन्ज लं मार्च बे हाबाफारिया फैयै फैयै दिनै नैथि साननि बे नैथि हाबाफारि बिथांमोना फुङाव जाखांबाय। दा बे हाबाफारिखौनो दैदेननाय राङापारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि फंबाय बिथांमोन आरो बे हाबाफारियावनो आंजों बाहागो लाफैनो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि देबज्योति कसारी फंबाय बिथां आरो बेनिनो बे ओनसोलनिफ्रायनो गोबाव सम सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव आथिखालाव आफादगिरि महरै सनितपुर ओनसोलनि रायजो राजा बे ओनसोलनि बर' हारिनि जेंनाखौ गावनि फाफ्लियाव रुजुनजोबनानै बर' हारिनि जेंनाखौ फोजोबनो होननानै बे दखरानिफ्रायनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लाहैनाय सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिरदाव बिथां आरो लेङाइ आफादगिरि राजेश बिथां, सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि अबिद बिथां आरो बे हाबाफारियावनो बाथौ महासभानि मानाव गेदेर सार बिथां, बे ओनसोलनि सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबुन गुबुन बिबाननि मावथि लोगो बिथांमोन आरो जोंनि पिस ब्रिगेड जाय बिथांमोनहा न' बां गारनानै बिमा बिफा गावनि बाय बाहागिखौ दोनबोजोबनानै बर' हारिनि जाथिनि जेंनाखौ फोजोबनो होननानै बिथांमोनहा खामानि मावबाय थानाय जोंनि फंबाय बिनानाव पिस ब्रिगेड बिथांमोन, बे ओनसोलनि रायजो राजा, बे ओनसोलनि समाज सिबियारि, बे ओनसोलनि मेलेमजिबि, बे ओनसोलनि इन्टेलेक्सुयेल, बे ओनसोलनि फोरोंगिरि, बे ओनसोलनि दैदेनगिरि बिथांमोन आरो बेयाव बाहागो लाफैनो हानाय थुनलाइ आफादनि दैदेनगिरि सार बिथांमोन, फोरोंगुरु सार बिथांमोन, आं गासैनोबो सानजौफु समनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिग्रायारि गाहाम हामलायनायखौ जासिबाय। गिबियाव इसोरनाव आरज गाबग्रोबाय बे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा आइ आफा बिथांमोनहा मोजां
देहा लानानै जाहाथे मोजाङै थांनानै थानो हाथों बे ओनसोलनि फरायसा फंबाय बिनानावमोनहा फरायनायाव बिमा बिफानि जाहाथे बोसोनखौ मानिना सोलिनो हाथों बे ओनसोलनि आबादारि बिथांमोनहा आबाद गायनाय फुनायाव जाहाथे इसोरा अराय सम अनहरथों मोजां फिथाइ मोनथों जेरैबादि खस्थ' खालामनानै जोंनि आइ आफा बिथांमोना आबाद मावदों जाहाथे इसोराबो बिथांमोनखौ नाहरनानै मोजां फिथाइ मोनथों गिबियाव जों दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै आरो सारा बुहुमनि 30 लाख बर' फिसानि जानानै इसोरनाव आरज गाबग्रोबाय साफ्रोमबो जों जाहाथे मोजाङै थांनानै थाथों दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जे जों गामियाव थांनि आइ आफा बिथांमोनजों सावरायनि फंबाय बिनानाव बिथांमोनजों सावरायनि जे टटेल रिभलिउसन बा टटेल चेन्ज आबुं सोमावसारनाय आरो आबुं सोलायनाय बे हाबाफारिखौ बे ओनसोलनि रायजो राजाया बरायबाय बे गामिनि रायजो राजाया बरायबाय बेनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै साबायखर बावबाय आरो नैथियाव दखरा आफादनि खावलायनाय बादियै जिल्ला आफादनि खावलायनाय बादियै एबसुनि खावलायनाय बादियै नोंथांमोना गावसिनि बेस्थता मा होनो बायदिसिना खामानि दंमोन अब्लाबो एबसुखौ मान होनानै दुलाराय बर' फरायसा आफादखौ मान होनानै दसे सम नुजाफैनायनि थाखाय फिन खनसेबाव गासैनिसिमबो आं साबायखर बावबाय दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जों दुलाराय बर' फरायसा आफादनि जों दैदेनगिरिब्लाबो जों दिनै हारिनि मोनसे सार्भेन्ट जाथिनि जेंनाखौ जोङो मिन्थिगौ मानो होनबा मोनफ्रोमबो बर' गामियाव थांनायनि आरो मोनफ्रोमबो बर' गामिनि जाथिनि जेंनाखौ मोगा मोगि खालामनायनि बर' हारिनिफ्रायनो जोङो बर' हारियानो जोंनो बेखौ होदों दा ओंखायनो जों बर' हारिनि थासारिया बारा मोजां नङा मोनफ्रोमबो थिंजायनिफ्राय थासारिया बारा मोजां नङा भारताव 130 कौटि मानसि दङ नाथाय एखे सानावनो जोङो स्वाधीन मोनदों आरो बे मुलुगनि साफ्रोमबो मानसिनि थाखाय टाइमा समाया सबनि थाखायबो समान नाथाय जों भारतनि सानसे समावनो स्वाधीन मोनदोंब्लाबो टाइमखौ जों समान मोनदोंब्लाबो माखासे हारिया गोजौआव थांबाय माखासे हारिया थालांबाय आरो बै गोग्लैसोनाय हारि थालांनाय हारियावनो जों जाबाय बर' हारि दा ओंखायनो जों मोनफ्रोमबो थिंजायनिफ्राय मोजां जानो थाखाय जोङो आइ आफा बिथांमोनखौ खावलायनो फैदों जों खनसे गोसोखांहोनोसो फैदों जे आबाद मावनाया मोजां आबाद मावथों फरायसा फंबाय बिथांमोना फरायनाया मोजां फरायथों जों बेखौ गोसोखांनोसो फैदों दा बे ओनसोलनि रायजो राजाया जोंखौ बरायबाय मोजां जोंनो सुबिदा होबाय जाय बिथांमोना दिनै ओंखाम ओंख्रि संनानै जाहोनो नागिरदों आं बिथांमोनखौबो साबायखर बावहरदों जों बिदिनो अनलायलायनानै थासारिफोरखौ जों मोजां खालामलायनांगोन दा गिबियावनो बर'नि थासारिया मोजां नङा सारा बर'आ आसामाव जि हाखौ जों बड'लेण्ड बिदों क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि आरो बेनिफ्राय सनितपुर लखिमपुर धेमाजि जोंहा बाव 15 लाख बर'फोर दङ 15 लाख बर'फोर दङ आरो बड'लेण्डनि बाहेरायाव ओजों जोंहा मा होनो बरपेटा नलबारि कामरुप गवालपारा साउथ कामरुप गुवाहाटी नगाव मरिगाव कार्बि आंलं गलाघाट शिबसागर सराइदेव तिनसुकिया डिब्रुगड़ जोंहा 10 लाख बर'फोर दङ दा आसामाव 25 लाख बर'फोर दङ दा बे 25 लाख बर' फिसाफोरखौ नायनाय दायित्वआ जोंनाव दङ दा ओंखायनो मोनफ्रोमबो गामियाव थांनानै बर' मानसिफ्रा गामि ओनसोलावसो रायजो जायो दा बै गामि ओनसोलाव थांनानै जों आइ आफा बिथांमोनजों सावरायनो जोङो फैदों दा बेयाव जोङो थिग खालामलायनांगौआ जोंनिसो दायित्व जानानै थाबाय दा जोंनो नांगौ बादि जुगारखौ जों खालामनानै लानो हायाखै दा जोंनो बेसे मास्टार नांगौ जों खालामनानै लानो हायाखै बर' मिडियाम स्कुलफ्राव मास्टार गैया दा बे मास्टारखौ गुबुन हारिया मालाबा समाव आसाम सरकारा बर'फोरखौ नागिरना मोनैयाव गुबुन हारिखौ होनानै लानांदों दा बेखौ जोङो नांगौ बादि जोंनाव बेसे मिलिटारि नांगौ बेखौ जोंनाव गैया नांगौ बादि बेसे मास्टार नांगौ जोंनाव गैया नांगौ बादि बेसे मेलेमजिबि नांगौ बादि बेसे नार्स नांगौ जोंनि हारियाव गैया आरो बेखौ मोनबाय जागोन बर'नि गामिफोराव जागोन दा ओंखायनो जोङो फंबाय बिनानाव बिथांमोनजों सावरायनो फैदों आरो साफ्रोमबो बर' बिमा बिफानि जे सिमां गावनि फिसा हौवा फिसा हिनजावखौ जे मानसि खालामनो नांगौ आरो बेयाव जोंबो दायित्व लाफागोन दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे ओनसोलनि जोंनि आइ आफा बिथांमोना जोंनि आदा बाजै बिथांमोना गावनि फिसा हौवा फिसा
हिनजावखौ मा खालामनो सानदों मोजां मानसि खालामनो सानदों बाव जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों बारसोमनानै नोंसिनि फिसा हौवा फिसा हिनजावखौ मानसि खालामनांगौ जोंनिबो दायित्व दुलाराय बर' फरायसा आफादा साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ मोजां लामाजों लांनाय साफ्रोमबो बर' गथ'फोरखौ लेखा गोरों खालामनाय साफ्रोमबो बर' गथ'फोरखौ जौ जुवानिफ्राय दोननाय साफ्रोमबो बर' मानसिखौ सानसे माने खामानि मावोब्ला हराव बोथिसे ओंखाम मोजां मोनजाहोनाया जोंनिबो बिबान ओंखायनो जों सावरायनो फैदों दा गिबियावनो जों फरायसा बिथांमोनखौ लानानै सिन्था खालामनो नांगोन जोंहा जेंना दङ नांगौ बादि मास्टारखौ जों खालामना लानो हायाखै बेथ' जाबाय हारि दानाय हारियाव मा नांगौ बादि पुलिस जों खालामनानै लानो हायाखै नांगौ बादि लेखा गोरों जों खालामनानै लानो हायाखै नांगौ बादि मेथ्स सानखान्थि मास्टार जों खालामनानै लानो हायाखै नांगौ बादि साइन्स फोरोंगिरि जों खालामनानै लानो हायाखै बेथ' जाबाय हारि दानाय हारि दानाय नाथाय न'खर सोलिनो थाखाय जोंनो मा नांगौ बेबो जोंनाव गैया दा ओंखायनो बर' न'खरफ्राव बर' मानसिफ्रा दा रायजो जानायाव दा बर' न'खरफ्रा फ्राय थुरिनि न' गैला थिं जाजोब्बाय मोनफ्रोमबो बर' न'खरफ्रा थिं जाजोब्बाय दा बर' न'खरफ्राव सोलिनो थाखाय न' लुनो थाखाय जोंनो बेसे थिं नांगौ बर'नि न'फोराव बर' मानसिफोरनाव बर' गामिफ्राव जोंहा थिंखौ जों मोना जों गुबुन हारिनाव बायनानै लानांगौ फारसेथिं जाथि दानायाव जोंनो बेसे मास्टार नांगौ बेसे पुलिस नांगौ सब जों बर' हिसाबै जों बेखौ जुगार खालामना लानो हायाखै गुबुन हारिनाव दाहार लाबोनांगौ जादों जोङो दा मास्टार नांगौब्लाबो गुबुन हारिनिफ्राय लाबोनांगौ गोनां जायो पुलिस अफिसार नांगौब्लाबो गुबुन हारिनिफ्राय लाबोनो गोनां जायो फारसेथिं जाथि दानायाव जों फेलार जादों फारसेथिं न'खर सोलिनो थाखाय जोंनो मा नांगौ बेसे जोंनो मैगं नांगौ दा जोङो मास मोनसे बा बोसोरसे रायजो जानायाव जोंनि आइ आफानो बेसे मैगं नांगौ बे मैगंखौबो जोङो सोरबा बांगालनिफ्राय सोरबा बाङालिनिफ्रायसो बायनो गोनां जायो बेसे जोंनो ना नांगौ बेखौबो जों गुबुननिफ्रायसो बायनो गोनां जायो दा न'खर सोलिनो थाखाय बेसे जोंनो मा नांगौ बेखौ जों जुगार खालामना लानो हायाखै फारसेथिं हारिया सोलिनो थाखाय जोंनो मा जुगार नांगौ बेखौ जों जुगार खालामना लानो हायाखै फारसेथिं हारिनि दैदेनगिरिफ्राबो फेलार जादों फारसेथिं जोंनि आइ आफायाबो रायजो जानायाव जोंनो बेसे मैगं नांगौ बे मैगंखौबो जों गुबुन हारिनाव बायनो गोनां जायो जोंनो बेसे थिं न' लुनोफोरनो बेसे जोंनो थिं नांगौ जोंनि गथ'फ्रा फरायसालियाव थांनो थाखाय बेसे जों साइकेल बायनानै लाबोयो बे ओनसोलाव सनितपुर डिस्ट्रिक्टआव बोसोरसेयाव गंबेसे साइकेल बायो बे साइकेलफोराबो जोङो हारसा मानसिनावसो बायनो गोनां जायो ओंखायनो दिनैनि जुगाव सोर देरहासार जादों होनोब्ला जायहा जुगार खालामनानै लानो हादों दिनैनि जुगाव जोंनिफ्राय माखासे हारि दं गोजौ हारि बाङालिफोर नांगौ गावसिनावनो सब दंजोबो बेसे न' लुनो थाखाय थिं न' लुनो थाखाय मिस्ट्रि बिथांमोना गावसिनावनो दंखाजोबो दा फारसेथिं जों रायजो जानायाव मा जोंनो जुगार नांगौ बेबो जों फेलार फारसेथिं हारि सोलिनो थाखाय हारिया थांनानै थानो थाखाय जोंनो मा जुगार नांगौ बेबो फेलार ओंखायनो जों बेखौ खालामना लानांगोन नोंजों जों मिलायनानै बर' जातिखौ जों मोजां गेरेमसा हारि दानांगोन दा बेखौनो जों खनसे गोसोखांनोसो फैदों दा गिबियावनो मोनफ्रोमबो गामियाव जों साफ्रोमबो गामिखौ गामिनि गावबुरा सेक्रेटारि मोनफ्रोमबो गामिनि आइ आफा बिथांमोनखौ सम जों जाहाथे एबसु अफिसाव फैनो थाखाय जों खावलायदों फै जोंनि एबसु अफिसाव फैनो थाखाय खावलायदों जायहा गाहा फिसा हौवा फिसा हिनजाव देरबाय फिसा हौवा फिसा हिनजावा फरायसालियाव थांबाय गावनि फिसा हौवा फिसा हिनजावखौ मा खालामनो सानदों एबसुनोबो खिन्थाफै जोंबो मिन्थिनो नांगोन नोंनि फिसा हौवा फिसा हिनजावखौ नों मा खालामनो सानदों ओंखायनो जों साफ्रोमबो बिमा बिफाखौ फोरोंगुरु सार बिथांमोनखौबो एबसु अफिसाव फैजानो लुबैयो दा एबसु अफिसाव जोंना माला फैयो एबसु अफिसाव माला फैयो जेला गावनि फिसा हिनजावा खारलांबाय गुबुन हारिजों 15 दिन गैया न'आव 20 दिन न'आव गैया अब्ला आइ आफा बिथांमोना हाहाकार जानानै एबसु अफिसाव फैयो जों सिगाङावनो फैजानो लुबैदों जायहा फिसा हौवा फिसा हिनजावखौ मानसि मोजां खालामनो लुबैदों सिगाङाव खिन्थाफै बिरदावजों सावरायफै आंनि फिसा हिनजावा थाखो 6 मोनबाय दा थाखो 6 मोनबाय गाबोननिफ्राय बिथांमोना देरसिगोन मोजां जासिगोन दा आंनि फिसा हौवाखौ आं मा खालामनो सानदों फोरोंगिरि खालामनो सानदों लेक्सारार खालामनो सानदों जोंनोबो खिन्थाफै जोंबो बे फिसा नोंनि जि साननाय बेखौ मोगथाङाव मावफुंनो नाजागोन अबिद मोननो खिन्थाफै राजेश मोननो खिन्थाफै दा बेखौ जों खावलायदों साफ्रोमबो जाहाथे आइ आफा बिथांमोना सम जाहाथे जुदि सम मोनोब्ला जाहाथे एबसु अफिसाव फैयो बेखौ फैनो थाखाय आं खावलायबाय जों जेरैखि जाया नोंजों जों मिलायनानै नोंनि फिसा हौवा फिसा हिनजावखौ जों मानसि खालामथारगोन दा जोंहा ओंखायनो जेंनाया जोंनाव बारा दा बेखौ जों सावरायनो नांगोन गुबुन हारिफोरजों जों रुजु जाया गुबुन हारिफोरनाव
बेसेबां लेखा गोरों बिथांमोना बिराद गोजौआव लेखा रोंबाय दा जों बे हायाव गिबिसिन रायजो जाजेननाय मानसि जोंसो फार्स्ट फैदों बे हायाव जाय मानसिया बे हाग्राखौ दानस्रांदों बे ओनसोलाव रायजो जाजेनदों बै मादि मानसिनाव दिनै सोलोंथाइया जोंहा बिराद गाहायाव थांदों दा बेखौ जोंसो थि खालामनानै लानांगोन ओंखायनो खनसेनि थाखाय जों गामि गामि हाबफैफिनदों थ' जों बर' गामियाव थांनि आइ आफा बिथांमोनजों सावरायनो दा बेखौ सनितपुर जिल्लाया बेखौ लादों दा मोनफ्रोमबो गामियाव जों थांबाय थागोन हौरैया थांबाय थागोन दा बै गामि गामियाव हाबलांनानै जों सावरायलांबाय थागोन दा थासारिया बिराद गाज्रि जानानै दङ दा साननैसोनि उनाव बायदिसिना सफैगोन बै थासारिफोरजों जोंनि गथ' गथाया मोगा मोगि जानो रोङा दिनै 15-16 बैसोनि गथ'फ्रा माया मोजां माया गाज्रि बिथांमोना मिन्थिया बेखौ जों गेदेर हिसाबै जोंसो फोरोंनानै होनांगोन माखौ जानांगौ माखौ जानाङा जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्रा बेखौ मिन्थिया बेखौ फोरोंनानै होनांगौआ जोंहासो दायित्व दं ओंखायनो साफ्रोमबो बिमा बिफाखौ आं गिबियाव एबसु अफिसाव फैनो थाखाय खावलायबाय अबा गामियाव जुदि फिसा हौवा फिसा हिन्जावा देरबाय बिथांमोना जुदि टिउसन मास्टार नागिरनानै मोनाखै अब्ला बिरदावखौ राजेश बिथांमोनखौ आरो दख'रानि दैदेनगिरि बिथांमोनखौ हमफै जों अमुक गामियाव अमुक गामिनिफ्राय फैदों आंनि फिसा हौवा फिसा हिन्जावा मेथ्स टिउसन लानो होनना सानदों इंराजि टिउसन लानो सानदों अबे गामियाव टिउसन मास्टार मोनगोन बिथांमोना नागिरनानै होगोन दा बेखौ दा ओंखायनो मोनफ्रोमबो गामिनि गावबुरा सेक्रेटारिया सम सम जाहाथे एबसु अफिसाव फैयो आरो बेनि थाखायबोल' नङा जोंनि गामिनि बै गामिनि सेंग्राफ्रा खामानिखौ मावला गेदेरफोरखौ सनमान होला मुखियाफोरनि खोथाखौ मानिला जोंनि गामियाव फै लोंनाय जानाया बारा जाबाय खामानि मावला अब्ला जोंनि गामियाव फैनानै मिटिं खालामफैनोब्ला जों थांगोन सम सम जोंनि जाहाथे एबसु अफिसाव फैनानै सावरायफैबाय थायो मोनफ्रोमबो गामिनि रायजो राजा बिथांमोना अबा गामियाव जुदि जेंना जादों जों खबर मोनबानो बै गामियाव थांनानै जों बै गामिनि लाइमोनफोरजों बै गामिनि रायजो राजा आइ आफा बिथांमोनजों सावरायनानै जों थिग खालामगोन मोनफ्रोमबो जेंनानि सलुसन दं जास्ट जोङो सावरायलायनायनि गेजेरजों नोंथांमोनजों जों कानेक्सन जानांगोन आरो कानेक्सन जायोब्लासो कारेक्सन जानो हागोन दा जों जाबाय जाथिनि दाहोना बे 30 लाख बर' फिसाफोरनि जों दाहोना दा मालिका मिन्थिया दाहोनायासो मिन्थिगौ बिनि जेवरायाव जों जिलांखो अबेयाव आलि खोनांगौ अबेनि आलिखौ बायनानै दैया बारा जाखो बेखौ दाहोनायासो मिन्थिगौ जेला दाहोनाया बुंनो मालिकनो उमुक उमुक हाया बिदि बिदि जानानै दं उमुकनि बारिनि फिथाइया मोनजोब्बाय बेखौ खानांसिगौ जेला दाहोनाया मालिकनो बुङो अब्ला मालिका थिनगोन दा जोंबो जाथिनि दाहोना हिसाबै दा उमुकनि बर'आ अबे गामिनि बर'फ्रा मा थासारि जानानै दं अबे ओनसोलनि बर'नि थासारिया मा जानानै दं बेखौ जों मिन्थिगौ दा ओंखायनो रायजो राजा आइ आफा बिथांमोननो खिन्थानो जों फैदों दा साफ्रोमखौ एबसु अफिसाव फैनो थाखाय आं खावलायबाय अबा गामियाव जुदि बे थासारि जादोंब्ला जोंबो थांनानै थिग खालामगोन दा नैथियाव जों जेरैखि जाया गथ' गथायखौ जौ जुवानिफ्राय गोजानाव दोननो हानांगोन सिगाङाव ओंखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोंबो सत बांसा जायो सानफ्रामबो फुङाव जोङो मा होनो सिरि मोनब्लानो थैजासे जों जौ लोङा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर' गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि बिथांमोनाबो बे सत बांसाखौ जाबाय थायो ओंखायनो जों मोनफ्रोमबो गामियाव बर' गामियाव जाहाथे जों जौनिफ्राय गोजानाव दोनथारनो हानांगोन बिखेखै जोंनि लाइमोन बिथांमोनखौ दा बै जौनिफ्राय गोजानाव दोननाय आरो बिथांमोनखौ सोलोंथाइ होनाय बेखौ जों जेरैखि जाया खामानि मावनो नांगोन दा सोलोंथाइयाव जोंहा मानि थाखाय दुर्बल जादों बे जोङो माखासे ससियेल एक्टिभिटिस बे समाज बेरेखा खामानिखौ गथ'फोरखौ जों जेरैखि जाया गोजानाव दोननो हाथारनांगोन दा बेखौ जोङो खामानि मावनांगोन जेरैखि जाया मोनफ्रोमबो गामियाव दायना दायनि साजानायखौ जोङो जेरैखि जाया फोजोबनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दाखालिबावै नोंसिनि बाटासिपुरावनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि 50थि जे गल्डेन जुबलि जायो जोङो बर' गामि गामि थांनानै जेरैखि जाया सोलोंथाइनि आरो समाज बेरेखानि हाबाफारि जे जों 8,000 16,000 मिटिं खालामनो होननानै जों सिद्धान्त लादों आरो बे सिद्धान्तनि मथेनो दिनै जों गामि गामि हाबदों दा ओंखायनो साफ्रोमबो बिमा बिफाखौ आं खावलायबाय एबसु अफिसाव फै फोरोंगुरु सार बिथांमोनजोंबो सावरायफै सोलोंथाइनि बिखय जों जेरैखि जाया सोलोंथाइ लाहोग्रोनांगोन दा ओंखायनो साफ्रोमबो गथ' गथाय बिथांमोना दिनै फरायसालियाव फरायगासिनो दङ कलेजाव फरायगासिनो दङ बिथांमोनखौ जों मानसि खालामनो नांगोन फारसेथिं आसामाव दिनैसिमबो लेखा गोरोङा 15 लाख जानानै दङ 15 लाख मानसिफ्रा लेखा गोरोंफ्रा आसामाव दिनै साख्रि मोनाखै दा साख्रि मोनैनि कारना बिथांमोना ओरैबादि बांगासिनो दं सोलोंथाइया दा बेखौबो जोंनि सरकार बिथांमोनखौ जों साननो नांगोन दा बाव माखासे जोंनि बर' फरायसालिफ्रा सनितपुराव जाय फोरोंगुरु सार बिथांमोना भेन्सार स्कुलाव मास्टार खाथिगासिनो दङ प्रभिन्सियेलाइज लाजायाखै फोरोंगुरु सार बिथांमोना गोबां बोसोर मावबोबाय दा लोखि फुजा फैगोन दुर्गा फुजा फैगोन गावनि बिसिनो दख'ना गांसे बायनानै होनो हानाय नङा गावनि फिसालानो सेन्देल जरासे बायनानै होनो हानाय नङा आसाम सरकारा बेखौ सरकारि खालामनो नांगौमोन नाथाय आसाम सरकारा गुरुत्व होआखै दा बै फोरोंगुरु सार बिथांमोनखौ आं
साबायखर बावो बे फोरोंगुरु सार बिथांमोनजों जोंजों मिलायनानै नाथाय बर' गथ'फोरखौ लेखा गोरों जों जेरैखि जाया खालामनांगोन दा बिमा बिफायाबो जाहाथे एसे कनसियास जायो फोरोंगुरु सार बिथांमोनजोंबो सम थांनानै सावरायहैयो बेखौ जों थिग खालामनो नांगोन दा ओंखायनो मोनफ्रोमबो बर' गामिखौ जोङो जौनिफ्राय गोजानाव दोननांगोन दाखालि बावै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर'आ बुंदों 20 बोसोर जुदि बर' हारिया जुदि जौनिफ्राय गोजानाव थायोब्ला जों जेरैखि जाया सोद्रोम हारि जागोन होननानै आरो आसामनि डाटा मथे आसामाव बयनिफ्राय बांसिन खस्थ' खालामनो हाग्रा हारि होनोब्ला आसामाव बर' आरो बिनिफ्राय आदिबासि बर'जों आदिबासि ओमफ्राय गार' बे हारि मोनथामा आसामाव सानसे माने आसामनि दुब्लिबारियाव थायोनो आसामनि सानसे माने दुब्लिबारियाव थायो दा बर'जों आदिबासिजों आरो गार'जों दा बयनिफ्राय खस्थ' खालामनो हायो होनोब्ला आदिबासि नाथाय आदिबासिफोरनाव मा जायो बिथांमोनहाबो जोंबादि जेलानाखि दुब्लिबारियाव सानसे माने खामानि मावगोन नाथाय फिसाला फिसाजो लोमजायोब्ला बेमार सिकित्सा खालामनो थाखाय फैसा थाया मानो थाया बिथांमोनहा आदिबासिया सानसे माने खस्थ' खालामनानै बिथांमोनहा लोमजाबा साजाबा बिथांमोनावबो फैसा गैया दा बर'नावबो एखे जायो दुब्लिबारियाव जों सानसे माने खामानि मावो नाथाय बर'नि न'खरफ्राव फैसा गैया मानो होनबा जों कनसियास नङा जोङो फिसा हौवा फिसा हिनजावखौ लेखा फोरोंगासिनो दङ गाबोन समफोर लेखा गोरों खालामनांगौब्ला जोंनो फैसा नांगौ दा बै फैसायाव जों कनसियास नङा लोमजागोन साजागोन जों फैसाखौ एसे दोनबाय थानि जों हारिया कनसियास नङा फिसा लोमजागोन फिसा हिनजाव लोमजागोन सिद्दा जों हा फानगोन सानखायो लोमजाबा साजाबा जों हा फानगोन दा जोंहानि आफायाबो बेखौनो बुंबाय थायोमोन जे जों लोमजाबा साजाब्ला हा फानगोन फिसा हौवा सिन्था खालामनो नाङा होननानै दा ओंखायनो जों सेभिं सिस्टेमखौ रोङा दा फिसा हौवा फिसा हिनजाव डाक्टार फोरोंनो थाखाय दिनै 10 लाख फैसा नांगौ इन्जिनियार फोरोंनो थाखाय दिनै मा होनो 10 लाख फैसा नांगौ दा बेखौ जों एसे खामायलांखाबाय थानांगोन दा बर' न'खरफ्राव सानसेयाव जुदि 200 थाखा इनकाम जायोब्ला जोङो जेरैखि जाया 100 थाखाखौ जेरैखि जाया सेभिं खालामनो हानांगोन बेंकफोरजों जों लेनदेन खालामनो हाथारनांगोन ओंखायनो बै सेभिं सिस्टेमा जोंना गैया दा फिसा हौवा मेट्रिक पास जायोब्ला गोबां एडमिसन होनो हायाखै फिसा हौवा फिसा हिनजावखौ लेखा गोरों खालामनो सानदों नाथाय फैसा थाखाया आंखाल जोंखौ बिराद खालामदों दा बेयावबो जोङो जेरैखि जाया थिग थानांगोन साफ्रोमबो आइ आफा बिथांमोनखौ आं खावलायबाय फिसा हौवा फिसा हिनजावखौ मानसि खालामनांगौब्ला लेखा गोरों खालामनांगौब्ला बेमार आजार जानो हागौ नाथाय जोङो जा फैसा खामायो बेखौ फिसा हौवा फिसा हिनजावनि नामाव बेमार आजार जानोबो हागौ बेयाव जों एसे जाहाथे सेभिं जाहाथे एसे दोनलांबाय थाखायो बेखौ जों जेरैखि जाया थि खालामनो हानांगोन अब्लासो जोङो जे फिसा हौवा फिसा हिनजावखौ मा फोरोंनो सानदों बेखौ जों जेरैखि जाया थि खालामलांनो हानांगोन ओंखायनो जोङो साफ्रोमबो फिसा हौवा फिसा हिनजावखौ जोङो बिथांमोनखौ माखौ मावनांगौ मा मावनाङा जों बेखौ फोरोंनानै होनांगोन माखौ नायनांगौ माखौ नायनाङा जों बेखौ फोरोंना होनांगोन जों जि मावो बेखौनो बे गथ' गथाया जों फल' खालामगोन जों जि नायो बेखौनो बे गथ' गथाया फल' खालामगोन जों जि दाङो बेखौनो बे गथ' गथाया फल' खालामगोन ओंखायनो बे इनभाइरनमेन्टखौ जोङो जेरैखि जाया जों मोजां खालामनो हानांगोन दा ओंखायनो बैसागु मा लोखि फुजा सफैगोन दुर्गा फुजा सफैगोन गोबां बर' गामिफ्राव फुजाखौ फालिनो नांगौ गोबां जोङो लोखि फुजा सफैगोन लोखि फुजाखौ खुलुमनो नांगौ फालिनो नांगौ बैसागु सफैयो बैसागु समावबो जों खुलुमनो नांगौ मानो नांगौ नाथाय जोंनि बर' गामिफ्राव मा जायो जौ लोंनानै बेदर जानानै गावजों गाव नांलायनाय खमलायनाय गामिनि मोनसे परिबेसानो थाया दा गामिनि गावबुरा आरो गामिनि सेक्रेटारि बिथांमोनाव जेरैखि जाया कन्ट्रलाव थाथारनांगोन कन्ट्रलाव थानांगोन आरो कन्ट्रलाव जुदि गैयाबा सम जोंनि एक्स'फिसाव फैनानै खिन्थाफै जों बेखौ कन्ट्रल खालामनो हानांगोन गामिनि मुखियाखौ सनमान होनांगोन गामिनि बिमा बिफाखौ सनमान होनांगोन साफ्रोमबो गथ'आबो बिमाखौ आइखौ आइ होननांगोन आफाखौ आफा होननांगोन बिमा बिफानि बोसोनखौ मानिथारनांगोन बै कन्ट्रलखौ जों लाबोनो हानांगोन नङाबा गामिनि बेबस्थाया थिग जायाब्ला गामिनि गावबुरा सेक्रेटारिनि खोथाखौ जुदि मानियाब्ला जोङो जि लामाजों थांनांगौ बे लामाजों थांनो हानाय नङा जि डाइरेक्सनजों थांनांगौ बे डाइरेक्सनजों थांनो हानाय नङा ओंखायनो दा बर' मानसिफ्रा बर' लाइमोनफ्रा बर' न'खरफ्रा बर' गामिफ्रा मोजां लामाजों थांदों ना गाज्रि लामाजों थांदों बेखौ जों सम बिजिरबाय थानांगोन गामिनि गावबुरानाव बे आखायाव कन्ट्रला थाथारनांगोन गामिनि सेंग्राफ्रा मा सानदों गामिनि सेंग्राफ्रा मा खामानि मावदों गामिनि सेंग्रा सिख्लाफोरनि साननायाव बे लामाजों थांदों मोजां लामाजों थांदों ना गाज्रि लामाजों थांदों बेखौ जों जेरैखि जाया मोजां थांखि बिजिरलायनायनि गेजेरजों मोजां लामाजों लांनो थाखाय जों नाजानांगोन दा गोबां बर' गथ'फ्रा फुजा सफैयोब्ला बाइकजों एक्सिडेन्ट जानानै थैयो सानफ्रामबो थैगासिनो दङ बर' गथ'फ्रा जौ लोंदों आरो एक्सिडेन्ट जादों जौ लोंदों आरो एक्सिडेन्ट जादों सानफ्रामबो एक्सिडेन्ट जानानै थैगासिनो दङ बेखौ जोङो होबथानो हानांगोन जेब्लानाखि सासे फिसा हौवाया कलेजाव फरायनो बिथाङा जुदि इउनिभारसिटियाव
फरायो बे जुदि एक्सिडेन्ट जानानै थैयोब्ला बर' न'खरफ्रा गावस्राजोबो ओंखायनो बेखौ जोङो जेरैखि जाया थिग खालामनो हानांगोन ससियेल सिस्टेमखौ समाज बेबस्थाखौ गामिनिखौ जों जेरैखि जाया थिग खालामनो हानांगोन गोबां लोखि फुजा सफैयोब्ला माखासे धोरोमनि नामाव माखासे गामिनि नामाव माखासे क्लाबनि नामाव जुवा होयो बेखौ जों जेरैखि जाया बन्द खालामनो हानांगोन किर खेला होयो बेखौ जों जेरैखि जाया बेबस्था बन्द खालामनो हानांगोन दा ओंखायनो जोंनि गेजेराव मा जादों मिथिबायना दा बिमाया बुङोब्ला दुखु मोनगोन आमेरिकायाव मोनसे दं मेट माने मा आमेरिकायाव मादार एगेन्स्ट ड्रांकार तारमाने मेट माने मा मादार माने बिमा दा आमेरिकायावबो बिराद जादोंमोन जौ लोंनानै गारि सालायो जौ लोङै मानसिफोरखौसो बुथारो जौ लोंनानै गारि सालायो जौ लोङै मानसिफोरखौ बुथारो दा बै समाव आमेरिकानि बिमायानो बे मेट आफादखौ दानानै बिथांमोना खामानि मावदों नागालेण्डआवबो मोनसे दङ मादार एस'सिएशन बिथांमोना साफ्रोमबो गथ'फोरखौ बादा होयो दा जों ओंखायनो मणिपुरावबो दङ मा होनो मणिपुराव मेरा पेबि होनो बे मेरा पेबि संगठना दा जोंना बर' न'खरफ्राव जौआथ' जोंखौ खहा खालामदों जेबो लाब खालामाखै नाथाय जौखौ सोर सङो होनोब्ला बिमायासो सङो जौखौ दा जौ संग्राया बांसिन दाय ना जौ लोंग्राया बांसिन दाय दा बिफाजों सावरायोब्ला बुंगोन जे बिथांमोना संनायखायसो जों लोंदों दा जौ संग्राया बांसिन दाय ना लोंग्राया बांसिन दाय